आंनि आबै हटेल जिहेतु उदालगुरि डेली मार्केट सेराव बिखौ दिनै आं बेखेवनाय जाबाय। आसा खालामदों आं रायजोफोरनिफ्राय मोजां अनसायनाय मोनगोन। आं जाहा आबै हटेलनि जिजोननि बिगोमा आं जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथाङा जे बे उदालगुरि नोगोराव आबै हटेल खुलिनानै मोनसे गावनि न'खरखौ जौगाहोनो बा गावनि न'खरखौ सालायनो थाखाय मोनसे थांखि लाबाय। जों गामिनिफ्राय बहुद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो फैनानै जोङो आं पास्टर हिसाबै बे हटेलखौ प्रभु जिसुनि मुङावनो बेखेवनाय जाबाय आरो जों मिजिंथिदों जे बे हटेला गोथाङै थागोन आरो बे हटेलनि गेजेरजोंनो बे न'खरा थांना थानायनि राहाखौ मोनगोन होननानै जों समाजनि जानानै जों मिजिंथियो। दा बिगोमा बिथाङा जिहेतु थांना थानायनि राहा हिसाबै बे हटेलखौ खुलियो। दा दानि जितु लाइमोनफोर बिथांमोनखौ मा निर्देश होनो सानो बोसोन? जों जोबोद खुसि खारन जिजन हटेलनि बिगोमा बिथाङा सासे लाइमोन उथिफुनाय हाबा जायै सिख्ला सेंग्रि मानसि आरो बे बयसआव जे गावनि न'खरखौ मोनसे हटेल खुलिनानै बेबहाय खालामनानै न'खरखौ दैदेननो थाखाय थांखि लादों आरो बिनि गेजेरजों जों दानि जिथु सेंग्रा सिख्ला थिग बेबायदिनो मामुनि दैमारिया जेरै ओंखारदों जाहा उदालगुरि नोगोराव सारियौफाले बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गोबां दं। ओरैनो थानाय बेकार सेंग्रा सिख्लाफोर दङ। गतिके बिब्दि जुदि माबा मोनसे खामानि मावनानै न'खरनि थाखाय सिन्था खालामोब्ला बे मोनसे थुलुंगानाय हाबाफारि जागोन आरो बियो। खारन बेखौ मोनसे परामर्श हिसाबै बा थुलुंगा होनाय हिसाबै उत्साह होनाय हिसाबै बेखौ सिनायथि होनो हागोन। थेंक इउ।